ready deh. Ready. Deh. Betul. Ayah. मा खमिबाय थायो आरो बे थौआ मा एसे गोसोम बिलाय बे थौ माजियाखै बे थौआलाय बे माबाबाय थाबाथाय गोसोम जाखागोन आरो दे थौखौ मोनसेयाबा बेखौ नालाय बेखौ नायनांगौ सम जेबो गाज्रि नुयोना होमबाबो दे लाबो खुलुमबाय मिनिबालाय माथो जानाय नङा हो रेडि खुलुम जायो नामा सोरबा जाबाय दे खेबसेसिना दे खुलुमबाय बिदि जायो मानसिया रावबो मिनियाखै मिनियो दे खनसेबो दे मोजांथार दे मोजां आंनि चेनेलावहाय बयखौबो फरायहरबाय दा आङो रसगल्ला बानायनो नागिरदों रसगल्ला ओमफ्राय रसगल्ला बानायनो थाखाय आङो नैबेहाय माबा जाननानै लाखाबाय मा होनोमोन बेखौ गाइखेर जाननानै लाखाबाय बेवहाय मा होनो फुवासे जाननानै लादों आं बेहाय आरो बिराद बुस्थु नांबावगौ नैखिनि बुस्थुनि गोनांथि जायो आं फारि खोन्थालांगोन मा जादों बथलालाय मा इसेबां बोरायलाय आरो बे सारिया बोरायलाय बुगारबाय थालालै आङो बासोबाय आं बानाय बायोलां बिदिबाथाय बिदि खिफियो मानसिया फोगेसाव थारला 3 सेकेन्डसो हांखौ लानो हायासै थैगोन माथो मानसिया बिदिबा नारें जुमब्रा जादोंमोन नामा नोंलाय मैया फुजा नायनानै उदैखौ जादोंमोन आं थाइसे खाजोबनानै बोरैबा गुजुनायाव फुं थांदों दाउफोराव दे आंलाय माथो जानो खिफि आरो बानायबायो आं बिदिबा बानायबो बिदि खिफिनायो मानसिया मोजां बानाय एबार खिफिनांगौ आं बानायला दे एबार मोजां बानायफिन आरो खिफिनांलालै बिराद गिसाव मोनामथारदों दे लुनायखौ लानांगोनब्रा र' होफिन आं बुंबा बानाय दे लुदो एक्सन माथो ओमफ्राय उनाव जोंनो दा रसगल्ला बानायनोबा नै सिनि नांगौ ओमफ्राय उनावहाय नै बेयो मैदा ओमफ्राय नै बेयो भिनेगार नालाय नैबेखौ गोदौखाबाय दै माबाया गाइखेरा ओमफ्राय दा जोङो बेवहाय नैबे भिनेगारखौ लुसिगोन आरो आङो मोनफा बिदिनो बावबाय थायो थां लाना फै भिडिअ बानायनि थाब फै थाब दाबो फैबाव आरो बियो एक्सन गारबासो एरनानै होबाय
दा नायनोसै मा जासिगोन जोंनिया दाबो देराखै माथो बिदि गिदिर गिदिर जाग्रायालाय माथो मार्बल बायदि फिसा फिसासो मानोबा जायासै दिनैना दाबोनियालाय माथो आं बानायनाया जादोंब्ला बिदिनो बानायदोंमोन आं एखे दालाय मानो बिदि जायासै नोंलाय आरो मबाइलखौ ओरैनो बेलदांदां लाबाय थादों खनसे सार्च खालामनानै नायलाय रसगुल्लाखौ माबायदि बानायो गावखौनो खेबबाय थाबाय आरो बुंलाय सिमावदों मिसा नोंना जाया नायग्रो माबा मोनसे मिस्टेक जालांदों बे देवालनि माबा अफार फैदों मा बानायनो नागिरदोंमोन रसगुल्ला हाउ डु मेक रसगुल्ला एसे गोसा होनलायनांगौ खोनायनि नङाबा थाब गोसा बुंबासो थाब खोनागोन माथो जेबो गैयालै बानायग्रोआ बिदि जायो हाउ डु मेक रसगुल्ला ओइलाय बेलाय माथो मिस्थिसो बेखौ गाबख्रावबाय थाबाय नोङो दहायनिफ्रायनो खोन्थाबा जायो आंनो बानायनो रोंगौ बेखौ बेखौलाय आंबो बानायनो रोंगौ बेखौ रसगुल्ला होनबाय थाबाय मा नायनायनि मा मिस्टि नाय बे मिस्टि नङा नामा नाय बानायबावबायसो मालाय बैसो बानायो रसगुल्ला होना माथो बेखौ रसगुल्ला आरो बेखौ बेनो रसगुल्ला आरो मिस्टियाबो बिदि गुफुर जायो माथो रसगुल्लासो नाय नोङो माबायदि बानायो आंनि बायदि बानायगोन ना बानाया बे दखानफ्राव नाय नोङो नुदोंबा दे नों नायग्रोलाय माबायदि बानाय नों बेखौ थुनानै नायग्रोलाय थुनानै नायदो ओमफ्राय मिस्टिनो माबा रसगुल्लाखौनो गाइखेरजों संदों माथो बेनोथ' मालाय मैदाखौनो मालाय सामससेल' होदों नोंनालाय माथो मैदाखौनो आधा केजि गाहाम मोननाया माथो जायासै मा बेयाव बिनालायनो माबा रसगुल्ला बानायनो रोङानो मैदाया एसे बारा जाबाय आरो दालाय माथो खालामनांगौ बेखौलाय मा जाबावनांगौ बियो आंहा गाबोन फुङाव साहा लोंबा बिराद मोजां मोनदोंमोन बेखौनो जाहोलायथारबाय बेहाथ' जाहोलायथारबाय बुंबाथाय दाय जायो एसेखौनो था नोंलाय मा मिथिगौ आंहा गोदोनो रुमाव थाबा सावनायानो गोदोलाय जादोंमोन दा मैदाया एसे बारा जाबाय आरो एसे गोबावजों सावनाय नालाय ओमफ्राय दालाय माथो जाबावनांगौ बेलाय जायाखैबा बुंबाय थादों बे साला गावहानो बिदा मा जाखो बिलाय आयै दिनैनि माबा रसगुल्ला सावनाया मा जाखो बिलाय रोङा दाना आंखौ खामला फैजोबबायमोन बियो मा जानि मानसि बिलाय गुन्द्रांदांनि साला बिब'खौ मोननाय मोनब्ला जालासो आं बिनानावखौसो मोननायखायसो आयौ माबायदि मानसि बिलाय न'आव फैदो बानाय लेंहरनाय आंखौ गिटार सुसो माथो बिलाय उन्दुसैलां माबायबोसो गाफ्लांबावदों